आलफ्रेड। औ। ब्लेक कब्राया खामानि होमारदोंना? लोगोफोर, आलफ्रेडनि मोनसे आरोबाव गोदान भिडिअ भाइरेल जादों। बिथाङा सिख्लाफोरजों ज' ज' थानानै थाइलेण्डनि वाटारमेलननि खोथा सोमोन्दै रायज्लायदों आरो लोगोसे गावनि फोरमान बिलाइबो होदों ब्लेक कब्रानि। दा बियो ब्लेक कब्राखौ आलफ्रेडा जादोंना जायाखै बेखौ फोरमायना लादों। बियो बिथाङा माने टेब्लेटबो जादोंनो, लोंदोंबोनो, माने फुरा सिख्लाफोरनि सिगाङावनो फोरमायनानै लाबाय, माने फुरा पियर खामानि होदोंनो, एकदम खामानि होखाथारदोंनो ब्लेक कब्राया। दा सिख्लाफोरानो सिथाबजोब्बायलायनो बेनाव। फाग्लासो, मा बुंनांगौ जाखो? माथासो गरम जालायलाङो माथो नायनानै। भिडिअखौ नायलांबाय थालाय लोगोफोर, आं भिडिअखौ होना होदों मा मा फोरमायदों बे आलफ्रेडा। आरो सिख्लाफोर जमा जमा बावसो, नायदोलाय नायदो। मा होनबावनांगौ? औ, होनदों, होदों, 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 100%। नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय, मेरला बाहायबाय। ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय, नुवाखै सिख्लाफोरखौ? Oh my God. सुम्बु बायदि नुवाखै? नै लाजिनानै सोरबा सोरबा थाखुमाहैबाय। ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय। ब्लेक कब्राखौल' लायाखै, जादोंबो आरो लोंबावदोंबो। ब्लेक कब्रा जिन्दाबाद! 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 थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम। ए बरिया बरिया, हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा। वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव, हासारा बरहाना। जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ, जाहाथे वाटारमेलना गिदिर गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि। Oh my God. ओइ, खोनाबाय दा? हासारखौ मोजाङै।